Này लोगोफोर आङो बानलु सिफ्लेनो नागिरदों माबा मा होनोमोनलाय बैग्रि सिफ्लेनो नागिरदों नै बानलु गोसा होनानै आंजों सिखायजानाय मानसिफोरनो लाना थांनां बानलुजों सिखायनाङो एबार थिगनो बानलु गोसा होनानै लाना थांनो आङो सोमबाय बैग्रिखौ सोमनानै गुरै जाबाय नै सोमनानै मा सुनानै नुलाय नै मा मोनसेबावबोलाय जायगा फिसाद्राय जामोन नामा आंना गामलासो लानांगौ खोमा थोरसिखौनो लाबाय आंबो दे सुनानै फै सुना दख'ना गानलायलायथारदों आंनि सनियाबो मोसानो थांसैलाय मोसानो फोरों लोगोफोर ओमफ्राय बैग्रि बानलु गोसा लगायनानै होयो आङो दिनैनो लास्ट जागोन फोरोंनाया ओमफ्राय नोङो आंबो गाबोनबा सोरबा सोलाबो सोरबा सोलाबानो दिनै रबिबार बाराय ओमफ्राय गाबोन सोरबा सोलाबो सोरबा सोलाबानो समबाराव मंगलबारावथ' हाजो गाखोनाय मंगलबारावथ' रावबो सोलाबा आंखौनो नुवा ओंखायनो दिनै लास्ट मोजां फोरोंसै मा होनो आइसुना आंखौ नुवा मा नुबाय आइसुना नुबाय नाय सनाखौनो फारसेल' गानबाय नै गथ'आ ओमफ्राय होनाय खोमा फारसेजों गैया नै गिनानै गानासै सानानै आं दा गानहोगोन दे खुन्दुंखौसो गानबाय थांमा थोद बोर जानांगौसो बिदिजोंलाय जि गोथाव मोदोमबायहाय लोगोफोर आयु आं जागोन दा सिफ्लेगोरसा मोसानो थांगासिनो दं नै लोगोफोर जोंहा दिनै फार्स्ट टाइम बेवाइनि गारि गाखोनो मोनबाय नै लोगोफोर दामि जादों दिनै दख'ना सुरि ब्लाउस सुरि गाननानै दिनैसो गाखोफेरनो मोनाखै बेलथाय दानगासिनो दं मानसिफ्रा नै लोगोफोर आं बानलु बाथोन माबा बैग्रि बाथोन देनानै लाबोनायखौ जाबायनो ज'नो गोथाव जाबाय नै नुब्रा बंखौ लाहरलाय नों जायाखै जाबाय आं मालाबा जाखांबाय नुदों जानोनो हायाखै आं गोखैखाय जाखाय आं बांद्राय गोखै आं मोजां मोनाखै गोथाव मोसाना फैबाय जोंहा लोगोफोर नोंखौ मेमब्रा मिक्स जाजोब्बाय नै देलाय थांबाबो लाब गैया देलायाबाबो गाज्रि नुयो माने एबार मावदो दांदो संदो खावदोलाय लोगोफोर मोनजागौ मानि संखागौ मानि खामानिया जोबनाय नंलालाय